खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअफोरनि सिगां आरो 1339 नं खथालगुरि गुदि फरायसालियाव 14 नबेम्बर बर' थुनलाइ आफादनि 70थि जोनोम सान फालिथाय। 792 नं खख्लाबारि गुदि फरायसालियाव 14 नबेम्बर बर' थुनलाइ आफादनि 70थि जोनोम सान फालिथाय आरो बिजों लोगोसे रुफुयि गुदि बर' थुनलाइ आफादनि 31थि जोनोम सान फालिदों। क'क्राझार खन्थाइ फोरबोखौ जाफुंसारहोनायनि साबायखर बावदों तरेन बर' बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुख्रा गुदि बर' थुनलाइ आफादनि लांगोनायाव 70थि बर' थुनलाइ जोनोम सान फालिदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि देग्लाय 14 नबेम्बर बर' थुनलाइ आफाद गायसनथाइ सानखौ बरपेटा जिल्लानि बेंन्दोआव थानाय बालाफारि फाका चथिया चारुखवारि बड' हाइ स्कुल नि गेवलां गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै फालिदों। सुबुनखाथा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गोथार बर' थुनलाइनि जोनोम सान फालिनायाव बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बासिराम रामसारा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होयो। गोथार बर' थुनलाइनि आफादनि जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान सानजों लोब्बा लाखिनानै बयनिसिमबो हामलायथि बावहरनाय जादों। 14 नबेम्बर बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानखौ फालिदों। बिस्व'वार ब्रह्म सोरगिदिङारि फरायसालिमायाव। गोथार बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानाव बि एस एसनि आफादगिरि तरेन बर'आ माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होयो। बिटिआरनि श्री प्रमद बर' बिथाङा बर' थुनलाइनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होयो। खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिटिसिनि खुंथाइ पाब्लिक रिलेशन डिपार्टमेन्ट, बिटिआर जइन्ट एस'सिएशन आरो क'क्राझार प्रेस क्लाबनि मददजों क'क्राझाराव थानाय क'क्राझार साइन्स कलेजआव साननैनि हाबाफारिजों नेशनेल प्लेस डे फालिदों। भैरबकुन्द बियाबाव इउ पि पि एल राजखान्थि हान्जाया गामि गामि माइ हानाय होनायनि थांखि लादों। धेमाजि जिल्लानि गेजेर जरनाय हालामनि 1 नं उलुवारि बर'नि गेजेर फरायसालिनि लांगोनायाव 15 आरो 16 नबेम्बर साननै मेहेरगोनां हाबाफारि जथुम लादों।